दिनै 15 एप्रिल बेलासिनि बयनिसिमबो गोथार गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो गासै रंजालि बैसागुनि मुङावहाय आरो गुड फ्राइडेनि मुङाव राम नबमी फालिग्रा सुबुंफोरनि मुङावहाय सोरजिगिरि आफा इसोरनियाव आरज खालामो रंजालि बैसागु फालिग्रा साफ्रोमबो मोजाङै मोजां जानानै थांथों आरो गुड फ्राइडे फालिग्रा सुबुंफोरनि दिनफोरा मोजाङै मोजां जानानै थांथों आरो गासै राम नबमी फालिग्रा सुबुंफोरनि फेस्टिभेलाबो मोजाङै मोजां जानानै थांथों। जोंनि ओनसोलावहाय कारेन्ट गैयैनि जाहोनाव आङो माखासे रादाबफोरखौ मैया बेलासि आरो फुङावहाय आपल'ड खालामनो हायाखैमोन। बिनि थाखायनो आंनि गासै साबस्क्राइबारफोरनिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फै जोङो माखासे रादाबखौ जोङो खोनासंनि। जोंनि क'क्राझार जिल्लानि बर'बादा गामियावहाय जोङो नैबे बैसागु तालिम होनायखौ जोङो नायग्रोनि फै एसे। बेबायदिनो मोसानाय मुसुरनाय जथा दामनाय खाम दामनाय सेरजा दामनाय गाबागाव दला दल सेंग्रा सेंग्रा सिख्लाया सिख्ला बुरिया बुरि गथ'फोरा गथ' बेबायदिनो मोसानाय मुसुरनायजों जोंनि ओनसोलावहाय बैसागु फालिनाय जायो। आसाम पुलिस साख्रिनि मुङावहाय गोबां रां बिनाय दालाल मनज तामुली मुंनि सुबुङा एरेस्ट खालामजाबाय। बिनि कल रेकर्डआ भाइराल जानायनि जाहोनाव पुलिसफोरा बेखौ एरेस्ट खालामनो गोनां जादों। मानोना सिगांबो बियो पुलिस बिफानाव खामानि मावदों होननानै गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लानानै बियो हमजादों। बेबायदिनो बियो दिनैबो बिनि कल रेकर्डआ भाइराल जानायनि जाहोनाव बेखौहाय हमनो गोनां जादों। बे कल रेकर्डआ फुराना ना गोदान बेखौ पुलिसफ्रा दा नायबिजिरगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। जम्मु आरो काश्मीराव बेबायदिनो सप्तानैनि सिगांनिफ्रायनो गोबां उदखारिफोरजों आरो आर्मिफोरजों गावलायनाय एसएसबिफोरजों गावलायनाय पुलिसफोरजों गावलायनाय जोङो जाथायखौ खोनागासिनो दङ। बेबायदिनो मैयाबो शपियान जिल्लायावहाय आर्मि आरो उदखारिफोरजों गावलायनायनि जाहोनाव साब्रै उदखारिफोरा जिउ गोमानो गोनां जायो। उत्तर प्रदेश रायजोआव मोनसे सोमोनांथाव जाथाय 33 बोसोरनि सिगां सासे उन्दै गथ'खौ रेप खालामनानै थांनाय सुबुंखौ 33 बोसोरनि उनावसो मैया एरेस्ट खालामनाय जादों। गुबुन मुं लानानै दिल्लीयाव खारखोमानानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिनि मुंखौ रघुनन्दान होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बियो दा 52 बोसोरनि जाबाय। मैया बेखौ एरेस्ट खालामनानै जवtwsaliao दैथायहरबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। आरो मोनसे गोजोनथाव खौरां मैया डक्टर बि.आर. आम्बेडकार 130थि जोनोम सानजों लोगोसे दिल्लीनि गिबि मन्त्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा डक्टर बि.आर. आम्बेडकारनि मुङावहाय मोनसे स्कुल बेखेवनानै होनाय जायो। आरोबाव मैया बर' सानै एक्सिडेन्ट जाबावलायबाय। बर'पेटा जिल्लानि सरभगावहाय लाखिनानै दोननाय गंसे गारियावनो सौग्रावफैदों गावसोरनो आरो बे गारियाबो गिनानै खारलांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे गारिनि नाम्बारखौ लिरनानै दोननाय जाबाय। थैनाय सानै सुबुंनि मुंखौ अनसुमा रामसियारि आरो महाबर' होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बिसोरो बिसमारि गामिनि थागिबि। अभार स्पिड फैनायावहाय गावसोरनो सौग्रावफैदों होननानै जाथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव बाथ्राबो आरो गोजोनथाव बाथ्राबो एक्स NDFB जि बिदाय आरो बि राजा बिथांमोनहा गुवाहाटीयाव जोबजानानै थानाय NDFBफोरनि मुङावहाय गावसोर मैगं थाइगं फाननाय थालिर फाननाय निबु फाननाय फैसाजोंनो गुवाहाटीयाव जोबथेनानै थानाय NDFBफोरनो जुथा लंपेन्ट बायनानै हरदों आरो बोथोर गोदाननि बिसोरनो अननाय सिबिनाय गाहाम हामलायनाय जासिहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।